थामथि एकर्ड जाबाय जि बर'फोरनि नोंथाङा बेखौ लानानै मा बुंनो सानो? नैजि खालाराव थामथि एकर्ड जानानै थांबाय। बेखौ लानानै आं नलबारि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि महरै आं बेखौनो बुंनो नागिरदों दि दा माखासे गामिनि रायजो राजा बा नलबारि जिल्लानि ओनसोलनि मानसिफोरा दा मोनसे थासारियाव दं बा खन्दे जानानै दं। बेखौ आं बे दिनै नोंथांमोननि बे बड'लेण्ड खौरांनि गेजेरजों फोरमायनो नागिरदों जे जायफोर गामिखौ हाबगोन होननानै दिनै रायजो राजाफोरा माखासे आखा खालामदोंमोन। BSU गोलैनाय माखासे गामि, डिसपिउटेड गोलैनाय माखासे गामि, दा बेफोर गामिफोरा 6 मासनि गेजेराव हाबनायनि मोनसे लामायाव दं। मानो होनना बुङोब्ला दिनै बे थामथि एकर्डखौल'सो खालामनाय जादों, नाथाय गामि सोसननाय दानख'नायनि खामानिखौ बर्थमान खालामथ'नाय जायाखै। नोंथाङा नलबारि जिल्लानि आफादगिरि हिसाबै बे एकर्डखौ लानानै गोजोननाय दंना गैया? गोजोननायाथ' गोजोनखानांसिगोन। दा बेनि गेजेरावनो दुखुबो दं। मानो होनना बुङोब्ला जोंनि जि साननाय, जोंनि जि जायखौ लानानै जों खामानि मावलांगासिनो दंमोन, जायखौ सिमां नुना जों खामानि मावगासिनो दंमोन, बेफोर नाथाय जाफुंनाय मोनैखायनो एसे दुखुबो मोनदों। फारसेथिं जा थामथि एकर्डआ जानायनि थाखायनो हयथ' बर' हारिनि मोनसे देरहानाय होननानै जों गोजोननाय मोनदों। जि सुक्ति जाबाय, बे सुक्तिखौ लानानै नोंथाङा मा बुंनो सानो? जेसेबांखि जानो लागा दङमोन एसेबां जायाखै होननाबो बुंनो लुबैदों आं दिनै। खारन दा जेसेबां इसुफोरखौ लानानै रायज्लायनाय जादों, बेनो गासै इसुआवनो बियो एक्सेप्टेड जायाखै। खिन्थु जेसेबां एक्सेप्टेड जादों, बे एक्सेप्टेडआ जों बर' हारिनि थाखाय गासैबो मोजां। खिन्थु जों नलबारि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जों बेखौनो बुंगोन जे जोंहा गोबां गामि दंमोन सोनो लागा, BSC एकर्ड जाबुनायाव थालांनाय गामि, डिसपिउटेड भिलेज, दा बेफोर गामिफोरा हाबाखै। दा बिथांमोना बुंदों मा नै 10 साननि गेजेराव मोनसे कमिसन दागोन, बे कमिसननि जोहै 6 मासनि गेजेरावनो हाबनायनि मोनसे लामाखौ होदो आरो बुंदों मा जोंखौ मोनसे मोजां लामा दिन्थिदों जे बे खायसे गामिफोरा हाबनायनि मोनसे मोजां लामा दं आरो। जि BTR जाबाय, बे BTRआ बर'फोरनि गासै समस्याखौ समाधान खालामनो हागोन होनना नोंथाङा सानो नामा? बेथ' दा एकर्ड बादियै जेसेबां जानो गोनां दङ बेथ' एसेबां जाखायाखै। थेवबो जों बर' हिसाबै गोलाव सम थांना थानो हागोनखौ बे एकर्डनि जोहै बुजिना मोनबाय आरो। जुदि नलबारि जिल्लानि खायसे हाबनो गोनां गामिफोरा जुदि हाबाबा नोंथांमोना उनाव मा बेबस्था लागोन? दा बेखौ रायजोफोराबो जोंजों एसे सापर्टआव थालायनांगोन। जों रायजो बिथांमोननिबो जोङो हेफाजाबखौ लुगैगोन आरो जों सोसननायनि थाखायनो जों गोबां बोसोरनिफ्राय नाजागासिनो दङ। आरो बायसान्स जुदि जोंनि गामिफोरा हाबा, जों नारसिननायनि थांखिखौ जों लाखाबाय थागोन आरो अराय सम जों लागोन आरो जों सोनायनि जि जोंनि थांखि बेखौ जों मावफुंखागोन। जोंनि मोनसे थांखि आरो बियो। BTRनि बायजोआव थानाय बर'फोरखौ नोंथाङा मा खावलायनो सानो? बे समाव गोबां बर'फोरानो दुखुआव दङ, जायफोर ओनसोला गोलैगोन होननानै सानदोंमोन, बेफोर ओनसोलफोरा गोलैनो जायफोर बर' बिथांमोनखौ मा खावलायनो सानो नोंथाङा? जों जिल्ला आफादनि गासै बिबानगिरि बिथांमोनजों जयै रायज्लायनायबो जादों आरो बेहाय रायजो राजा बिथांमोनाबो जोंनि रायज्लायनायाव लोगोसे जों जि रायज्लायदों बेखौ हेफाजाब होनानै गामिफोरखौ सोजानो गासैबो रायजो राजाया लुबैदों आरो बेबायदिनो जों गासै ज' जानानै जों खामानिखौ मावलांनो हानांगोन। बर' फरायसा आफादल' नङा, गुबुन जोंनि जा जिथु जातीय संगठन दं बिथांमोनाबो जोंखौ फैनानै बे गामि सोनायनि बे हाबाफारियाव बिथांमोनाबो आखाइ होनांगोन आरो अब्लासो जों गामि सोनायनि खामानिखौ बांसिनै मोजां मावलांनो हागोन। खारन कमिसनखौ जों बेसेबां फोथायनो, जों फोथायनाय मोनसे दं। बे BSC एकर्डआव कमिसन गैयामोनबाबो BSCनि खायसे गामिफोरा BTC एकर्डआव थालांबाय। खिन्थु BTC एकर्डआव कमिसन होननाय मुं गैयामोन। खिन्थु BTCनि जि सरकार, बे BTCनि सरकारानो डिसपिउटेड भिलेज आरो BSCनि गामिफोरखौ सोनो हागौमोन। खिन्थु बै समाव 2003आव एकर्ड जानाय जितु BTC एकर्डनि उनाव जेसेबां गामि थालांबाय, बेबो दा थामथि एकर्डआव बेबायदि जाना थांबाय। दा बेनिखायनो बायजोआव थानाय गासै बर'फोरा मोनसे ज' जानांगोन आरो दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे दहाय बुंनाय बायदि बिबानगिरि बिथांमोनाबो हेफाजाब होनांगोन। लोगोसे रायजो बिथांमोना हेफाजाब होनांगोन। जुदि हेफाजाब होयोब्ला जोङो नारसिननानै खायसे गामिखौ सोनो हानायनि मोनसे लामायाव दं। जुदि हाबाब्ला 6 मासनि गेजेराव जुदि नलबारि जिल्लानि जायखिनि गामिया हाबनो गोनांमोन, बे जुदि हाबाबा बेनि दायनिगिरिया नोंथाङा सोरखौ हमगोन? दा बेनि दायनिगिरिखौथ' जों जायफोर दैदेनगिरि बिथांमोना मोजाङै सावरायबाय थादों, बिथांमोना खायसे बाथ्राखौ रोखायैनो मिथिखागौ। दा जों दायनिगिरिखौ बिथांमोनखौनो हमनांगोन। खारन बिथांमोना टकआव दं
गेदेर गेदेर बिथांमोनजों रायलायनाय टकआव दं जों जिल्ला आफादाव दं बिथांमोना जोंनो रिपर्ट होयो जों दखरानो रिपर्ट होयो जों रायजोनो रिपर्ट होयो बेबायदि बिथांमोना गासै बाथ्राखौ मिथिगौ दा बेबायदि जुदि गामिया जुदि हाबाबा बिथांमोनानो दायनिगिरि जागोन बर' फरायसा आफादनि जायखिजाया नों मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि खायसे बिबानगिरिबो दायनो गोनां जानो हायो NDBP नियाबो जानो गोनां हायो बायदि बायदि बिबानगिरिफोराबो दायनिगिरि जानो हायो आरो